खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान। हरखाब गुबुन लोगोजों मोजां खाबु मोनगोन। खामानिनि बिथिङाव गोबां नाजानाय थागोन। वृष राशि। बायदिसिना खोथा बुंलाबायग्रा जागोन। नाङै खोथाखौ बुंनायाव गुबुनजों गाज्रि मोनजागोन। गावनि सायाव फोथायनाय गोमागोन। मिथुन राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। नोंनि मोनफ्रोमबो थांखिखौ नखरा हेंथा होगोन। समजों आवगायफानो हानाय नङा। कर्कट राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। देहाया खस्थ' मोनगोन। खस्थ'नि गेजेरजों नखर संसारखौ दैदेनलांनांगोन। सिंह राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोबां अनलायनाय फैगोन। बिसिनि सुखुखौ नुनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। साननायफोरा उदां जागोन। कन्या राशि। मोजां थासारि जानाय नङा। हरखाब देहायाव जेंना नुजाथिगोन। देहानि जेंनाखौ लानानै हारसिङै दुखु खालामनांगोन। तुला राशि। नखरनि जेंनाफोरखौ लानानै गोबां दुखु जागोन। फिसानि फारसे सानै जिंगासिनाय फैगोन। नखरनि थाखाय गोबां खोथा सानफ्लांगोन। वृश्चिक राशि। गोसोखौ सिरि दोननो नाजागोन। नखराव गुबुननि सोफै जानायखौ नायनो हानाय नङा। गाव हारसिं जानानै थानो सानगोन। धनु राशि। खामानिनि फारसे गुबुननिफ्राय मदद मोनगोन। नखरनि आंखालनि समाव गुबुननि मदद मोननायखौ जोबोरैनो गोजोननाय लागोन। मकर राशि। देहानि फारसे जेंना जागोन। हरखाब मेगन गाज्रि जानायनि मिजिं दं। देहानि जेंनाखौ लानानै दुखु दाहा खालामगोन। कुम्भ राशि। गोग्गो देहाजों जेरावबो दावगालांनो हागोन। मोजां देहाजों खामानिनि दामानिखौ गोख्रों मावफुंगोन। देहानि जेंनाफोरा जोबस्रांगोन। मीन राशि। फेलें मिजिंखौ लानानै गोसोआ उरां फारां जागोन। थांखि होसोनायाव गोहो थानाय नङा। खुद्रि साननायाव गोसोखौ दबथायनो गोब्राब जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।